Hello friends, BN Buddha Blog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआनो जादों ओरैबायदि गिलु बालु नै बेजोंसो जागोन फुराबो आरो गिबियावनो बुंखानाय जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो बै बेल आइकनखौ थुसिजोबनानै गावब्रा होजोबदो गाइस होमबा लेट्स गो मेन वाव नायलांदो फुरा लागायसिजोबसै नै बेखौ नै ओरै लागायसै जोङो Oh! Guys! No. Guys, नै बाइक साइकेल स्टान्ड देखायनानै फुरा खारसिजोबबाय नै बेहायनो नै बाव हाबनानै फैफाबाय फुराखौ लासिंसिं फुरा 4000नियानो नुजाजोब्बाय आंना औ माबा 4000 नङालै आंना दाम खमनिसो फाग्ला दाम खमनि बुस्थुआनो नुजाबाय गिजिलायबावसोमोन आरो खिलामाजों साला बे साइकेल आंखौ फुरा लासिंसिं खालामबाय आंनि 3000निखौनो नुजाहोजोब्बाय दाम खमनिखौनो खिजिखावलायनोसोमोन आंना बे साइकेला दाम खमनि साइकेल नुयोना आंखौ नुबोग्राया साइकेल साइकेल नोंखौलाय मा नांगौ नोंलाय दाम खमनि फुरा फेसबुकफ्रावबो जोंखौ लाइक खालामा सेंग्राफोरखौ बे सिख्लाफ्रा साइकेल बोरायजों भिडिअ खालामबाबो नाया रावबो रागा जोंबाय आं रावबो साबस्क्राइब खालामा साइकेल नोंनो सापर्ट खालामाना साइकेल बोरायजों भिडिअ खालामबाबो सिख्लाफ्रा नाया जों सिख्लाफोरखौ एथ' सापर्ट खालामो फेसबुकफ्राव जोङो मोजां फट' हगारबा लाइक शेयार खालामना होयो बिसोर जों सेंग्राफोरखौ मानो नायाब्रा साइकेल बोरायजों भिडिअ खालामबाबो जोंखौ रावबो नायस'ना रगानो जुफायजोबनानै बुद्र'ला जोबगारगोनलां नोंखौ बेजों भिडिअ खालामलायबाय आङो रावबो नाया साफाख्रेबबो बानाया रावबो रगा हामलां बुफायजोबनोसो गोसो जाबायलां साइकेल आच्छा सिख्लाफोर जोंबो दुखु मोनोब्रा दुखु मोनो बयबो सेंग्राफ्राबो दुखु मोनो सिख्लाफोर जोंफोरबायदि साइकेल बोराय सालायग्रा मानसिया मानसि नङा नामाब्रा खमसे खम फेसबुकफ्राव फट' आपल'ड होलाबायबाय जोङो खमसे खम लाइकफोर खालामलाबायना हरबानो जायो लाभ रेकफोर हरलाबायबानो जायो आच्छा जों सेंग्राफ्रा गासिबो सिख्लाफोरखौ लाइक खालामलाजोबोलै शेयार खालामलाजोबो आरो बै रिल्स भिडिअफोर खालामबाबो जों नायो जोंसो शेयार खालामो नोंसोर चेनेल खुलिनानै दसे ग्र' जालालाङो जोंफोरखौ मानो नायाब्रा जोंफोरखौ नायब्रा जोंबो मानसिसो जोंखौबो सापर्ट खालाम जों चेनेल खुलिबाबो आजा गाजा गोबावबाबो ग्र' खालामनो हाया बिदियाव सोर रागा जोङा जानोब्रा जों सेंग्राफ्रा नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ बेसेबां लाइक खालामो इउटुबफ्रावबो साबस्क्राइब खालामना होयो जोंखौ साबस्क्राइब खालामाब्रा नोंसोर सिख्लाफोर खमसे खम खालामना होदोब्रा हिनजावफ्रा मानो खुलिनाय लोगो लोगो ग्र' जायो हौवाफ्रा मानो जाया साइकेल बोराय सालायबाबो दुखु मोनोलै सिख्लाफोर दुखु मोनो नोंसोरबो एसे लाइक खालामलाबायना हो शेयार खालामना हो आरो चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामलाबायना होबानो जायोब्रा रावबो दुखु दामोनसै गाज्रि दामोनसै जाजायो जाफ्लांबाय एसे फानि बायदि मोनबाय आंबो नोंसोरबो एसे सापर्ट खालामदो आरो आंनि चेनेलाबो 1K जानोसै ओंखायनो नोंथांमोना दासिमबो आंखौ नांगौ रोखोम सापर्ट खालामाखै बेनिखायनो दुखु मोनदों आङो सिख्लाफ्रा गोबां खम आंनियाव सापर्ट खालामनाया कमेन्टखौ नुवाब्रा आं सिख्लाफोरनि सासेनिबो ओंखायनो एसे फेसबुकफ्रावबो लाइकखौनो हराब्रा सिख्लाफ्रा ओंखायनो आं दुखु मोननानै एसे भिडिअखौ बानायनो जाबाय अब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय आंखौ सापर्ट खालामदो लाइक शेयार खालामना होदो आरो आंनि भिडिअखौ सोबावनो सारला हरदो जिफोर हरजोब आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा सोरबाफोर साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बै खाथिनि बेल आइकनखौ थुनानै गावब्रा होजोबदो आरो शेयाराव थुनानै सारला हरजोबदो फार गुबुन जायगायावबो रोनाव हरजोबदो आंनि चेनेलखौ गाइसमोन अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना गोसोआव लादो जास्ट नोंथांमोना दुखु दामोनसै गाज्रि दामोनसै आङो भिडिअखौ बानायबाय बायदि रोखोम